अजिदा मा होनदों दासो होफिनखा ना माखो बिमान औ आङो दाननानै होफिननानै दोनबायलाय अजित ओमफ्राय सम गैया मानसिया सम गैयाब्रा बिमा होनदों ए दे जेबो नङा अजित दे सम गैयाबालाय माथो ओंख्रि जाखो बिमा होनदों ओंख्रिया दालि आरोना ओमफ्राय ना फ्राय अजित ओमफ्राय नोंहा जाखांबाय नामा ना जाथ'वाखै अजित Monday. Bende materam.
बोरमा बेदरसोमोन बिमा होनदों ए जाखांबाय आरो ने दे जाखांबायबा हजारों में मेरी बहना है फूलों का तारा सबसे कहना है cari ini maya pun pilih माथो लखौ लाफिन बिमा होनदाना लाफिनखौ होनदों आरोना ब्लुखौ आदसा ब्लुखौ लाफिनदों आरोना होमबा ब्लुखौ होनानै दोनबाय थानांगौ माथो कमेन्ट थाङालै नोंनि भिडिअ सर्टआलाय अजित नायदोंमोन ना आङो नैबेजों माथो कमेन्ट अपसनानो गैया ओमफ्राय मा होनखो मानो कमेन्ट गैया जानांगौ बिमा होनदों कमेन्ट अपसनखौ गैया माथो लाइकनि अपसनल'
आङो नैबे गंसे बे मबाइलजों आं साब खालामदोंमोन आरोना अजित लाइकल' हरबाय कमेन्टआ जाया आं फट'गावसो कमेन्ट हरबाय ओमफ्राय गाखो बर' नुजाफैदों जोंहा मोखांखौ मोजां देखाय बिमा नुयो माखो ए मोखांखौ मोजां देखाय होनदों आरोना नायनो होनदों ए नायनो गाखो बर' सफैनो हादोंमोन दे कमेन्ट खालामदो सोरबा दंबा सनाफोर गाखो बर' नेमखौ हिट मोनदोंना होनदों आरोना नेमा हिटखा नोंनिया गाखो बर' फात्रा दिनैसो खोनालायबायलां गोदानना गाखो बर' सोर लाखो आदसा गाखो बर' सोर लालायखोलै नामा हिटखा हिटआलाय ओमफ्राय जोंहा फौजि लाबार हाय हाय बाजै दाना हाय बिबोनां फौजि लाबार ओमफ्राय जों अजितआ दासो हो सासि फै मानखो दों माथो बिमा फैदेरदों माथो बिमानो अलै ओमफ्राय जोंहा फौजि लाबारा मानखो क्या कर रहे हो बाजै खाना हो गया क्या बोला अच्छा जी एलबी दे रही हो फौजी लबार खाना तैयार हो गया खाया नहीं है 10 बजे मैं खाऊंगी 10 बजे ओमफ्राय फौजी क्या बोला ओ अच्छा मैं फिर की खाना के लिए मैं फिर जाऊंगी खाने के लिए बोला अच्छा आ जाओ फौजी लबार आ जाओ आपने खा लिया क्या फौजी लबार खाना खा लिया उसिदा जामन बेसे टाइमाव बानायनायमोन बानायनायमोन बिमा माया मा होनो उजित माया उजित एलबि नैबे गोदानखौ एलबि गोदान माबानायखौ होनदों नामा अजित मोदानबायलै लाइटआ नै आइया लाइटआ माबोरै मोदानबाय दंना मोदानदोंलाय लाइटआ ओमफ्राय फौजी लाबारने क्या कहना हम जास ही अच्छा खाना खा के आया वाला अच्छा खाना खा लिया है ओके
अच्छा नाइट ड्यूटी है बोला। अच्छा नाइट ड्यूटी है, कितने बजे में? आप अभी कहाँ है फौजी लाबार? आपका ड्यूटी अभी कहाँ है? Baca promoda hello baca indana hello promod baca uzida mangga आंना कमेन्ट हरनायखौ होनो होनायखौ होनदां जाम्बिलाय होनदों। नोंना कमेन्टआनो माथो अपसन नुजायालै माबा लाइक ओमफ्राय डिसलाइक बिदिसो उजि ओमफ्राय आं फटकआवसो कमेन्ट हरना दोनबायलै फौजी ने बोला 11 बच्चा 11 बजे अभी कहाँ मतलब कहाँ हो आप फौजी लाबार प्रमोदा मा बीके बाजै लाइक दानदाना थैंक यू प्रमोद बिबना सोना फौजी लाबारा में गुवाहाटी अच्छा गुवाहाटी में कौन सा डिपार्टमेंट है? फौजी लाबार डिफरेंस में बोला। अच्छा आपकी फौजी है ना मतलब आर्मी या फिर एसएसबी सीआरपीएफ कौन सा नौकरी करता है फौजी लाबार? अच्छा आसाम पुलिस अच्छा ही है। मैं 2 साल हुआ जास बोला। अच्छा 2 साल हो गया नया है ना कितना मिले 1 2 3 फौजिदा मानगा आना आंना डिउटि थाबा नायदो अना थिया बिमा होनदोंना आंना डिउटि थाबा नायदो अन थायो बिमा होनदोंना डिउटियावसो दं नामा ब्रा उजिदाबो बुजिबावासै जोलै मानसिया फौजिया मानगोन हाँ बोला ना फौजिया कौन बेटा है कौन बेटा मेरा बेटा है मेरा बेटा आपका हस्बैंड क्या करता है? जी मेरा हस्बैंड एसएसबी में बेटा बहुत मस्त है बोला। अच्छा थैंक यू जी ओ अच्छा बोला हाँ जी मेरे को बोरो अच्छा मेरे को बोरो गाल
देखे दे सकती हो क्या बाजे बोला। अच्छा बाजे को बोरो बोरो में लिखता है आपकी बोरो है क्या फौजी लाबा बोरो गाल चाहिए आपको भी बोरो तो गाल चाहिए फौजी बहुत अच्छा लगता है बोरो गाल अच्छा जी हाँ अच्छा है बोरो गाल शायद आपकी बोरो ही होगा रे बोरो है ना आपकी और जिदा मान गए नहीं नहीं को हंदां नानी को हंदां दाथा उसो लाया लाया लाना दा बुजिया दा मा होनखो राजा माबा सरि अजित बिफा दाथा थेंकिउसो लाय लायां नानिखौ होनदों ना नानि होनदों आं दाथा खौसो खौसो लाया लाया आं फौजी ने क्या बोला ओ जिद बुझिबावासैलै फौजिया मान गया नहीं थोड़ा थोड़ा आता है बोला नहीं आपकी बोरो ही होगा रे फौजिया नहीं बोला नहीं आता है बोरो सच्ची में नहीं आता है क्या शायद आपकी बोरो ही होगा जोंहा बि मुसाहारि नुजाफैदो आरोना हाय होनदों हाय बि मुसाहारि नहीं मैं आसाम से हो बोला अच्छा आप आसाम से हो इसलिए बोरो आता है फौजी लाबार ओमफ्राय जोंहा बिया मा होनदों जाखांबाय नामा होनदों मोनखाजोब्बाय आरोना जाथ'वाखै बि मुसाहारि अजितआ डाटाखौ बुजिया नामा बिमा ओमफ्राय डाटाखौथ' आङो बुजियो बिमा माबा सरि बिफा नोंनिखौ होनदां डाटाखौसो डाटाखौसो लाया लाया आं होनदों आरोना आंनिखौ होनदों आरोना आंनि डाटाखौसो लाया आं ना मा होनखो आंनि डाटाखौ होनदों आरोना बिफा अजे ओमफ्राय फौजिया हम थोड़ा थोड़ा बोला थोड़ा फौजिया हाय क्या मिलेगा हाय क्या कोई मिलेगा कहीं बोला अच्छा हाय कोई मिलेगा कहीं कहाँ क्या मिलेगा फौजी लाबार मुझे तो ऐसा लग रहा है कि आप बोरो ही होगा ना जा गाखो बर'आ जि साइज नुदों नोंखौ बिमा होनदों नोंगौ नामा गाखो मा नाम लाखोलै गाखोआबो मोजां एस फंबाय हारसिं आच्छा हारसिंसो एसेबां गोबाव होबाय गावहा होनदों हारसिंनो एसेबां गोबाव होबाय गावहा दानफिननानै गोदान होफिनबावदोंसैसो आगै मा टिउसननि लाबोनायमोन दानफिननानै गोदान होफिनबावदोंहां फंबाय माथो मानसि खममोनलै एस फंबाय ओमफ्राय जोंहा फौजि लाबारा अच्छा बोरो का सिंबल है ये फौजी ओमफ्राय जों अजितआ मा होनदों डाटा
आंनिखौसो बुंदां जाम्बि अन थायो थाया होनदों आरोना नोंनि डाटाया अन थाया आरोना अजित अन थाया ने बुजिबाय दे अन थाया आरोना नोंनि डाटाया डिउटियाव थाबा अन थाया आरोना ओमफ्राय जा एसआ मा होनदों ए बिदिसो जाबाय होनबा थोद होनदों आरोना बिदिसो जादों दा आरो एस फंबाय नोंबो होदोंमोन नामा होफिनदोंमोन नामा फौजिया मा होनगोन होमबा बाजैया मा खालामगोन ब्रा होनदों आरोना आदसा होमबा बाजैया मा खालामगोन ब्रा होनदों आदसा मा खालामनो मा होनो फौजि लाबार बिनि नोङो फौजि लाबार ओमफ्राय जा एसआ मा होनदों फौजि लाबार बिबोनां सना बिनि नोंलाय जा एसआ मा होनगोन होमबाथ' लाइक होनो गोनां जासिगोन खोमा ना आब' सोंबायलां ओमफ्राय हानो लाइक होनो गोनां जासिगोनथ' आरो फंबाय ओमफ्राय जा अजितआ मा होनखो बन्द' लानां डिउटियाव थाबा बिमान बन्द' लायो आरोना डिउटियाव थाबा डिउटियाव थाबा बन्द' ओमफ्राय जा फौजिया क'क्राझार होनदों क'क्राझारनि ना चेनेलालाय बेनो ना बेलेग चेनेल गिदिर दंबावोब्रा फौजि लाबा चेनेल दं नामा बेलेग गिदिर चेनेल ना बेथ' माथो भिडिअ'आनो गैयालाय मोनथामल' दंना बेलेग चेनेल दंदां मोजां एसआ मा होनदों 6 लाइक गारना हरबाय खोमा ना माथाय होनदों आरोना गायना हरबाय 6 लाइक दे थेंक इउ एस फंबाय जानाया गाबाजै होनदों आरोना देबरजि बिबोनां ओमफ्राय जोंहा एस फंबाया होद माथो मालाबानो आद जाबाय आद जालायलांबाय थोद होनदों आरोना आद जालायलांबाय होनबा गिबावबायसो होनबा ओमफ्राय नायागा माखो बाजै मैं आया बोला ओके देवर जी थैंक यू जी आपने अब आया है एसा मांगो आब' माम जाबायना होनदों आं जाथ'वाखै आगै मोनजोब्बाय मोननायालाय यस ओमफ्राय जा नायागा मैंने लाइक कर दिया बोला थैंक यू जी नायाक लाइक करने के लिए थैंक यू वेरी मच फौजिया जा आदसा होनदों आरोना होमबा बेलेग चेनेल दं आरो ना फौजि लाबार ओमफ्राय जोंहा दुंग्रा दैमारि नुजाफैनो हादों हेलौ बाजै गोबावथार जाबायमोन नोंनि एलबि नायिया होनदों नोंगौ ना दुंग्रा बिबोनां सना दिनैसो फैबाय होमबा ना
दिनैसो बोरै नुसनखो नोंलाय ओमफ्राय जोंहा नायागा खाना खा लिया आपने बाजै बोला अच्छा मैंने खाना नहीं खाया लेकिन खाना तैयार हो गया है ओमफ्राय जोंहा एसा मा होनगो मा ओंख्रि संखो होनदों आरोना ओंख्रिया माबा दालि ना फ्राय ओमफ्राय जोंहा रिंकु जि हाय हेल' आब' खबर मारैनो खबरा आंना मोजां आगै रिंकु नोंनियालाय माबोरै ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनगोन रथ' दै आङो दसे माबा माबि नों खालामना दे बिमा होनदो ए मा माबा माबि दे अजित दे ओमफ्राय जोंहा दुंग्राया औलै बाजै होनदों आरोना अ ओमफ्राय जोंहा एसआ मा होनदों गोथाव जायाखै खोमाहाय ओंख्रिया होनदों गोथाव आदसा गोथाव जादोंब्रा ओंख्रिया आगै एस आगै मिथियाला एम्फौआ मोजां नाया दा मा एम्फौ ओमफ्राय जों नायागा मा होनगो अके बाजै मैं भी आ जाता आ जाता आ जाता हूँ खाना खाने के लिए बोला अच्छा खाना खाने के लिए आना है आ जाओ नायक जी आ जाओ नायक देवर जी आ जाओ चला मच्छर रे ओमफ्राय जोंहा रिंकु जिया मा होनदों मोजां आब' नोंखौ किउट नुदों होनदों अ थेंक इउ दे आगै दे होमबालाय खबरा मोजांसो जानांगौ आरोना आगै ओमफ्राय जोंहा दुंग्राया माथो ओंख्रिमोन बाजै होनदों ओंख्रिया दालिसो ओमफ्राय ना फ्राय दुंग्रा बिबोनां सना ओमफ्राय जोंहा एसआ मा होनगो बेदरखौसो जानो आफस'स थाबाय आंहा होनदो ए मा बेदरमोन एस फंबाय सोरनि बेदरखौ जानो आफस'स थाखो एस फंबाय ओमफ्राय जोंहा नायागा मा होनखो बाजै आप बहुत सुंदर हो बोला अच्छा नायक जी थैंक यू जी इसको लेके जाओ ओमफ्राय जोंहा मा होनगोन एसा नोंनि बेदर आदसा ओंख्रि जों संनायखौ होनदों अ नोंगौ नामा फंबाय सना सबाइजों दाउ ओंख्रि संनायखौ मेरा भाभी भी नौगांव का है बाजै मतलब नौगांव मतलब बङाइगांव है ना नयाक अच्छा नौगांव का है बाजै बोला अच्छा नौगांव का है आपका भाभी भी नायक जी ओमफ्राय जोंहा एसा मा होनगो आंबो जागोन होनबा लेंहरासैनो आंखौ होनदों आरोना आदसा जागौमोन आरोना होमबा आगै एस फंबाय लेंहरबा ओमफ्राय जोंहा नायागा हा बाजै होनदों आरोना नगाव ना हा बाजै बोला नायागा
एक बासी हो एक बच्चे हो आया पाभी एक बच्ची हो गया पाभी बोला अच्छा एक बच्चा हो गया मतलब हाँ एक बच्ची हो गया है बाजे बाजे अच्छा बेटा या बेटी है रे बच्चा नया बेटा हुआ है या बेटी हुआ है ओमफ्राय जा एसामान गा आब' आं हालालै ओइ र' हालालै दे गाज्रि दा मोनसै सम जाबाय आंहा आं हालालै अ दे एस फंबाय आगै दे जागोन दे ओमफ्राय नायागा बेटी बोला अच्छा अच्छा ही है बेटी तो घर का क्या बोलते इसको लक्ष्मी होता है नाมันไม่เกิดचलो चलो आपली करो करो या करो जल्दी नयागा अभी मुंबई में पढ़ाई कर रहा है बाजई बोला अच्छा मुंबई में पढ़ाई कर रहा है बड़ा हो गया क्या बेटी नायक जी ओमफ्राय जोंहा एम जाफैदों आरोना 8 लाइक दान होनदों आरोना अ थेंक इउ एम ओमफ्राय नायागा जा हाँ क्लास 9 अच्छा जी क्लास 9 में अच्छा ही है अच्छा मुंबई में पढ़ाई करता है बढ़िया है रे ये साजा मानखो फुंनि 9थानिफ्राय बेलासिनि 4टा आरो मोनानि 10:30निफ्राय आरो फुंनि 5टासिम डिउटि आंहा ए फुंनि 9थानिफ्रायनो 4टानिफ्राय 4टा 5टा 10:30निफ्राय आच्छा नैया डिउटि अके टाइम जानोसैथ' होमबालाय फंबाय रेस्ट लादो एस फंबाय रेस्ट लादो दे डिउटियाव थांनांगौबा ओमफ्राय जों नायागा मा होनखो बच्ची भी बहुत सुंदर है अच्छा बहुत सुंदर है लड़की सुंदर होना चाहिए रे नायक जी लड़की सुंदर ही होना चाहिए ओमफ्राय एमा जा मा होनखो मा ओंख्रि जानायमोन सिस्टार होनो ओंख्रिया दालि ना फ्राय ओमफ्राय आं ओंखाम जाथ'वाखै आरोना एम ब्रादार आं ओंखाम जाथ'वाखै आरो ओमफ्राय जा एसआ मा होनखो अके आब' गुड नाइट ओमफ्राय हमना हाबाय दे होनदो हमना होबाय दे होनदों ना अ दे गुड नाइट दे मा होनो एस बिटि फंबाय आयु ओमफ्राय माला उन्दुगोनलै 10:30निफ्रायनो 5टासिम आयि 5टासिम 10:30निफ्राय 5टा आच्छा खैथायाव उन्दुगोनलै बिदिबालाय एस फंबाय ओमफ्राय मा होनखो बाय बाय अच्छा नायाक ने क्या बोला था भैया असम रिपब्लिक में है अच्छा आपका भैया आप ही होगा रे भैया भी बेटी भी आपका ही होगा शायद नायक जी ओमफ्राय जा एस फंबाया बाय बाय सी इउ एगेन बोला अके बाय बाय सेम टु इउ एस फंबाय जा एमा मा होनखो
बा मालाय गोथाव गोथाव माथो होनदों अ नोंगौ ब्रादार एम ब्रादार दानसोरां नार्जारि नुजाफैदों हाय हेल' होनदों हाय दानसोरां ओमफ्राय हेलौ ओमफ्राय जोंहा महेस्वर हेलौ बाजै होनदों हेलौ बिबोनां ओमफ्राय जोंहा एस फंबाया मा होनदों सानसेयाव 3 घन्टाल' उन्दुनो मोनो बाय बाय दे 3 घन्टाल' उन्दुनो मोनो दे बाय बाय दे फंबाय दे ओमफ्राय जोंहा नाया गाबोन होनगोन नहीं मेरा भैया है बोला नहीं ये आप ही होगा रे नायक जी आपका ही बेटी होगा ना ओमफ्राय जोंहा महेस्वरा ओंखाम जाबाय नामा बाजै होनदों आं ओंखाम जाथ'वाखै आरोना जागोनसो आङो ओमफ्राय जोंहा नाया गाबोन होनदों ओमफ्राय जोंहा नायागा मेरा शादी नहीं हुआ है बाजै बोला अच्छा आपका शादी नहीं हुआ है ओके जी ओके भैया का हो गया अच्छा अच्छा ही हुआ जा महेश्वरा बानखौ अन दाना थेंक इउ जा अजितआ बाय बाय टाटा दे बिमा होनदों ओके ओके अजित दे हम अंदर नहीं कर सकते क्यों नहीं semangat sembilan oke बाय अजित ओमफ्राय नाया गाबोन मेरा गर्लफ्रेंड त्रिपुरा का है बाजै बोला अच्छा आपका त्रिपुरा का है ओके जी नायक जी ओमफ्राय एमआ जा एम ब्रादारा जा मा होनखो एमआ मैथा खुमब्रा सबाय अनला दाउ अमा बेदर थास'सो जानो लुबैदों मोनलै सिस्टार होनो लुबैगोनथ' आरो नोंसोरो ना नोंसोर बिराद मा होनो बिदि ओंख्रिखौ बिराद लुबैखायो मा होनो फौजिफ्रा आरोना एम ब्रादार सुटियाव फैयाखै आरोना सुटियाव फैबा आराम जाफैदो नोङो सुटियाव फैथाराखै नामा होमबा एम ब्रादार ओमफ्राय जोंहा महेस्वरा मा होनखो बाजै मा ओंख्रि संदों होनदों ओंख्रिया दालिसो जोंनिया ओमफ्राय ना फ्रायसो आरोना ओमफ्राय जोंहा पि आर बड' हाय फ्रेन्ड आंनिखौबो सापर्ट खालामदो होनदों आरोना सापर्ट खालामनोनो पि आर बड'खौ जोंहा महेस्वर औवारिया अन होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा नायागा बाजै एयरपोर्ट से आपका घर कितनी दूर है बोला अरे मैंने कभी मतलब एयरपोर्ट का जगह देखा ही नहीं है रे नायक जी देखा है नहीं देखा है मतलब नायक जी नायक देवर जी ओमफ्राय जोंहा एमआ मा होनगोन जोंहा गैया 2 year 6 month जाबाय हा एप्रिलाव 3 month सुटि लानोसै सिस्टार होनो आदसा एफा गोबाव जाबाय होमबा फैयाना आइ जा गोबाव जाबाय माथो ना आरायानो जाबाय ओमफ्राय एप्रिलाव लागोन आरोना 3 monthनि दे होमबा आराम जाफैदो नोङो दे एम ब्रादार थ' गोबाव फैनो मोना नामाब्रा जा गोबाव जाबाय माथो ओमफ्राय जोंहा नायागा मा होनखो बाजै होनदों आदसा बल' देबरजि ओमफ्राय जोंहा पियारा मा होनखो फ्रेन्ड आंनिखौ सापर्ट खालामबाय दे आंनिखौ मा होनखो आंनिखौबो खालाम होनदों ना
फ्रेन्ड आंनिखौबो सापर्ट खालाम होनदो आरोना दे आंनिखौबो सापर्ट खालाम दे होनदो आरोना आंनिखौबो खालाम होनदो सापर्ट खालामनो मोननोलै पियारखौ मोजां महेसरा बाजै फेमिलि साबैसे दं फेमिलि आच्चा फिसाला दं आं दायो थानायाव आरोना ओमफ्राय बोरायाबोथ' केमावसो थायो नालाय महेसर ओमफ्राय गामियाव दं फेमिलि ओमफ्राय जा एम मोसाहारिया मा होनखो थांनो मोनो आं गोबाव थाना गोबाव सुथि लायो सिस्टारनो ए थांनो मोनो फैनो मोनो आरो होमबाना आच्चा ओमफ्राय खनसेनो मास मोनथाम लायो आरोना नोङो माबोरै थायो फेमिलि गैया नामा एम ब्रादार बाबुमोन गैया नामा ओमफ्राय जोंहा महेसरा अन होनदों आरोना थेंक इउ महेसर ओमफ्राय जों महेसरा मा आदाया फैयाखै नामा नोंदाया फैथ'वाखै अक्ट'बरावसो फैगोन खोमा आरोना ओमफ्राय जा एम मोसाहारिया सिगां आजा बिमा थानाय समाव थाब थाङोमोन सिगां आजा बिमा थानाय समाव थाब थाङोमोननो आच्चा ओमफ्राय बिदिबा आजा बिमा गैला नामा ओमफ्राय राजाया दं आं मबाइलाव फिसाला नामोन नामा बे नुदोंमोन आङो एम ब्रादार आच्चा ओमफ्राय जाय नायागा मा होनखो बाजै बुङो मा होनखो आच्चा बाजै घुमने के लिए मैं आऊंगा गुवाहाटी बोला अच्छा जी आ जाना गुवाहाटी में गुवाहाटी और मैं तो अभी बङाइगांव में रहती हूँ ना तो दूर होता है नाया देबरजी महेसरा जामानखौ खनसेबो होनदो खनसेबो माने आं बुजियासै मा खनसेबो होनखा महेसरा बाबु सासे दं आच्चा बाबुआ आरोना एम ब्रादार ओमफ्राय जा महेसरा होनदो आरोना नायागा मानगा आप भी आ जाना गुवाहाटी अच्छा गुवाहाटी में गुवाहाटी में मैं अकेला नहीं जा सकती रे नहीं जानती कैसे जाता है गुवाहाटी में नायक देवर जी मेरे को मालूम नहीं है रे कैसे जाता है जाना कैसा है मतलब अच्छा ए मामा दे बाबु बिमानि काहानि दङ सिस्टार गोसोखांबा बोरैबा मोनो आं आच्चा ब्रादार बिदिसो आरोना बिदिबा दायो बाबु बिमाया गैला ना मा जाखोलै एम ब्रादार बिदिसो होमबाना आच्चा होमबाथ' बाबुआ खम आलाय मा होनबावनो आरोना एम ब्रादार सोरजों थायो बाबुआ बिबैमोनजों थायो नामा होमबा मोजां महेसरा मा होनगोन बाबुना एग्जाम जायाखै नामा बाजै होनदो आच्चा बाबुना एग्जामा जोब्बायसो जोंनिया महेसर बाबुनि एग्जामा जोब्बाय ओमफ्राय स्कुल खुलिबाय आरोना मैयानिफ्राय दाख्लै माबायाव जोबदों आरोना मा बार मोनलाय बुधबाराव जोबदों आरोना ओमफ्राय बिस्थिबार सुक्रबार शनिबार रबिबार सानब्रै जिरायनो मोनबाय ओमफ्राय नै मैयानिफ्राय मानदे सरि दिनैनिफ्राय स्कुल खुलिबाय आरोना एग्जाम जोबनानै ओमफ्राय नाया गाबोनखो
जीजू को लेकर आना बाजे बोला। ओके जीजू अगर छुट्टी मिलेगा तो लेके जाऊंगी मैं। देवर जी नायक देवर जी नायका जामान गो मुझे भी पता है गुवाहाटी मुझे भी बता है गुवाहाटी गुवाहाटी हर जगह आपको बता नहीं है कैसे बोला। अच्छा मुझे नहीं बता रे मैंने गुवाहाटी में ज़्यादा मतलब गया नहीं है इसलिए नहीं बता है नायक देवर जी। ओमफ्राय जा एमा मा होनगोन बिबै आरो बिबथै ओमफ्राय सेंग्रा सासे दं बिसोरजोंनो थायो। आदसा बिदिसो आरोना होमबा एम ब्रादार दे नोंनो मोजाङै माबादो होमबालाय ना फिसाज्लाखौ मोजाङै फोरोंदो आरोना एम ब्रादार मोजाङै फेदेरदो आरो ब्रादार माथो खालामबावनो आंसो बोरैबा मोनलायबाय नै मोदै सोगनो नागिरदोलै ओमफ्राय जोंहा महेसरा मा होनदों ए होनदों आरोना महेसरा अ होनदों थेंकिउ महेसरा मा होनदों राम भारासो थायो राम भारासो थायो नामा बाजै मा होनदों राम आदसा सरि रुम भारासो थायो नामा बाजै होनदों रुम भारासो थायो दे महेसर रुम भारा थायो। ओमफ्राय जोंहा मा होनगोन नायागा जीजू को बोलो ना अच्छा घुमाने के लिए बाजे बोला। अच्छा जीजू लेके जाता ही नहीं है रे क्या करूं नहीं लेके जाता है रे बोलने से फिर जीजू तो लड़की जैसा है अभी जीजू को तो शर्म आती है रे अभी फिर तोरा तोरा ओमफ्राय जोंहा एमा मा होनगोन फोरोंनो नाजासिगोन होनदों मोजाङै फोरोंनानै मोजाङै फेदेरदो नोंनो बिफा नोंनो बिमा जानांसिगोन आरोना ब्रादार माथो खालामबावनो। ओमफ्राय जोंहा महेसरा अ होनदों आरोना थेंकिउ महेसर। ओमफ्राय जोंहा अर्गेन सफैनो हादों आरोना हेल' हेल' दे हेल' अर्गेन जी ओमफ्राय नायागा पटक के लिए जाओ क्या बोला। अच्छा खान पकड़ के लेके जाओ बोला। अच्छा जी ओके खान पकड़ के लेके जाऊंगी मैं। मोजां महेसरा मा होनगोन माला न'आव माला थांगोन बाजै ना आदा फैबासो थांगोन नामा। आदसा स्कुल थानायावथ' न'आव थांनो हायाना स्कुल दङ नालाय ओमफ्राय मा होनो बोराय फैबासो थांगोन आरोना जेरैहाय फुजाफोर जायोबा महेसर। ओमफ्राय जा उराना मा होनदों 10 लाइक दान बोला थेंकिउ जी उरान जी। ओमफ्राय जोंहा अजया मा होनदों हेल' बाजै सना मा मैगं जाखोरा बाजै दालि ओमफ्राय ना फ्राय आरोना अजय। ओमफ्राय जोंहा एमा मा होनगोन औलै सिस्टार होननानै गाबबाय आरोना। आदसा मा होनो एम ब्रादार मा होनो गोसोखौ हमथानानै मोजां मा होनो फिसाज्लाखौ मोजाङै माबादो आरोना मोजाङै फोरोंदो नोंनो बिमा नोंनो बिफा नोंनो बिदा नोंनो बिब' जानानै ओमफ्राय जोंहा महेसरा होनदों जोंहा उराना ऑर्गेन ने क्या बोला आपका डिनर हो गया बीके में बोला। अच्छा मैंने डिनर नहीं किया है लेकिन तैयार हो गया है मेरा भी विनर जी आपने का आपका हो गया ऑर्गेन जी मतलब सॉरी ऑर्गेन जी आपका हो गया। जा महेसरा मा होनगोन गुड नाइट बाजै होनदों गुड नाइट मा होनो महेसर जा एमा मा होनगोन अके सिस्टार जागोन दे होनदों आरोना ब्रादार बिदिनो खालामदो आरोना।
मानसिनि खाफालखौ मा खालामनो आरोना खाफालनि लिरनाय ओमफ्राय जोंहा महेसरा मा होनदों गाबोन एगजाम दं आंना होनदो आदसा एगजाम दे एगजाम दंबा महेसर ओमफ्राय जोंहा अजया मा होनगो आदसा बाजै मा होनगोन जाखांबाय दा ना बाजैनो जायाखैलै आङो जागोनसो अजय ओमफ्राय जोंहा उराना जि मेम हो गया मेरा डिनर वाला अच्छा हो गया ओमफ्राय जोंहा साबोत्री गुड नाइट जी बोला गुड नाइट जी महेसरा दे सरि बाय दे बाजै होनदो अ दे बाय दे मा होनो महेसर बाय ओमफ्राय महेसरा होनदो आरोना ओमफ्राय जोंहा अर्गेनिक या बोला डिनर हाँ डिनर तो आपके लाइव स्क्रीन में कमेंट टाइपिंग नहीं कर पाऊंगा ना अच्छा जी jadi semuanya कमेंट नहीं कर पाएगा टीवी स्क्रीन में कमेंट टाइपिंग नहीं कर पाऊंगा ना Pertama salah saya mana दाबो जायाखै बाजै उखैयाखै नामा रा बाजैनो उखैयाखै आंखौ र' जागोन ना जानोसै आं एमा जामानखौ अनलि 10 इयार्सल'सो मावना आदसा रिटायार लानोसै आरो आसामाव इटा फेक्टरि आदसा खुलिना न'आव थाना फेमिलि दानो नाजाफिननोसै सिस्टार आदसा 3 बोसोर अके मोजाङानो साननायाबो माने मुसाहारि आदा ब्रादार ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनदों डिनार करने के बाद तोरा अच्छा तो क्या बोला एनर्जी आता है ना मैम हाँ बोला अच्छा हाँ आता है मैं फिर डिनर करती हूँ अभी ताकि एनर्जी आ जाए ये मामा होनदो जा एमब्रादारा इटा ब्रिक फेक्टरि खुलिनो जायगा नायदों र' होनदो जायगा नागिरगासिनो आरो होमबाना दे ब्रादार दे मोजां अर्गेना हंस रहा है क्यों हंस रहा है हंसी आ रहा है क्या ऑर्गेन जी अच्छा हंसी मुस्कान का टाइम तो होगा है मैम अच्छा सब लेते क्यों मैम बांद्रायगोनलै मोनसेल'सो जागोन आं फुल जाबाय नामाब्रा हंसी मुस्कान का टाइम तो होगा है मैम
सब सब लगते लगते क्यों बोला, सब लगते क्यों मैम बोला। मुझे भी एनर्जी कम हो गया रे, इसलिए समझ में नहीं आ रहा ना। ओमफ्राय जारो दे अजया मा होनखो आं उन्दुनोसैलै दे दे मा होनखो बाजै गुड नाइट बाय बाय बाजै था था बाजै गाबोन लोगो मोनगोन बाजै दे अ दे दे अजय दे। अच्छा मुस्कान बोला ना, अच्छा जी मुस्कान, हंसी मुस्कान, मुस्कान तो बोला था ना, मैं भी बोला था। हंसी मुस्कान का टाइम तो होगा बोला, होगा है होगा ही मैम, सब लोग क्यों क्यों मैम, क्यों क्यों मैम बोला ना। मुस्कान नहीं, सॉरी मुस्कान नहीं मुस्कान, मुस्कान नहीं, मुस्कान नहीं क्या बोला, मुस्कान नहीं मुस्बान, अरे मुस्बान, अच्छा जी मुस्बान, अच्छा जी अच्छा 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 ओके जी मुस्बान। बार बार लिखने को पड़ रहा है, मेरा भी एनर्जी कम हो रहा है रे। ओके गाइस, मैं भी अभी खाना खाती हूँ। हाँ हाँ और गेंदे हंस रहा है रे। मैं अभी खाना खाती हूँ। ओके ऐसे ही ऑन रख के खाना खाती हूँ मैं। और जीरा पानी ओमफ्राय ओंखाम जायाखै नामा बिमा, आं जाहैनोसै नै, ओमफ्राय अरगेंआ स्पीकर के साथ होगा डिनर नहीं रे ऑर्गेन जी, आज स्पीकर के साथ होगा डिनर बोला, नहीं आज तो हमारे क्या बोलते रे मछली है रे मछली। फिर से ओमफ्राय जा ऑर्गेना ओके मैम बोला, ओके जी मैं फिर खाना खाती हूँ, ऐसे रख के ना साइलेंट में रख के। ओंखाम जानी आङो दे कौन कौन है, सोर सोर दंमोन ओंखाम जानी दे, मैं भी खाना खा लेती हूँ। अच्छा अच्छा ठीक है खा लीजिएगा खाना बोला, ओके जी ऑर्गेन जी ठीक है।
सोर बिदिनो सानसोरां जाखांबाय नामा बाजै होनदों आरोना। जाखांबाय।
lalay, ikaw lalay. Baba. Lana.